लाम सवो स्माइ मेमोरियल टीवी जारा नाय तनाय आनि खाजानि ताखुक टेबु खुसुनो आं तिनि र गोसाय बावग्ला संबाय मालायबै आं बेलायनो खातुंजाक आं बर'नि थानिव किसा कक नेरावनि थानिव बाबानि लगो तंगै बर' बावग्लाङै बोसोक खाकसां बोसोक तंथौजाक बर' बाहायखे तंगै उसुक दिन फाइका अ कग्रनो बाबानि मुंनो नावै स्माइ मेमोरियल टीवी नि सिमिं लुकरकनो फुनुगानि आं गोसायनो बावग्लानो सोंनाय बनि पैलाव बनि परिचय रबै बनि तंमुं सामुं बावग्ला बाहायखे तंलाय ब बाहायखे मा केर ब बाहायखे मा तं बत्रनो किसा साबै लुकरकनो खोनारबानो आं बनो खुलुमै कयजाबो ते जराय नोंनि स्माइ चेनेल न पिला हामबाय मायाफारो जों ओंखा बगला हजागो बगला बा बाबानि लगेव जारा फायनाय बाबानि सारियाव खेतंनाय मरगनो बगला होनो बगलानि बिसिङाव आं खेनो बगलानि सेक्रेटारि आनिबो मुं सरल मुक्ति जमातिया कामी जयिं कामी उदयपुर गुमति त्रिपुरानि सिनि बिसिङाव महन्त तंगो राजा तंगो बान्दारी नायकल बान्दारी विभिन्न रकम बागजाक जानिजा सामुं आलादा आलादा खेब्राव तंगो बगला अंखा आमानि कायसा बुमुं बनो बाबानि लगेव सारियाव खलायगै तंफायगो बगलाव फायानि हंखलाय जखनते हाहदा आमानि थानिगो उथुंगै फायगो आफ्रोनिगो जोंनो बाते फायखा हंखलाय जों बनो जरा रावै अम बनि थानिगो बनो खायगै दारावै बगलाव समाज हाराय तबाबो बबो बगलाव फायमानिबो बनि विभिन्न रकम मानसिक बुमाबो फाफाने खाय कलां माने तंगो बा ताकु बुकु फाने खायो ब हाजागै फानो बगलाव फायगो हायखलायनो बगलाव विभिन्न रकम फायबाय जागो ओंखाय तक हदा जे खायमानि बखाय डाइरेक्ट खेबाक्सा फाय बगला जेमन सिनि महन्त बान्दारी राजा बरगनो जों डाइरेक्ट बगलाव मातय फैजागो बगला रावंखा बाबानि सारियाव बरगनो और कुसुं कसक बरक थुं पारायनो बरक नि सामुं तांजागो ओंखाय बाबानि माहात्य बगला रक न बाक्सा बोसा सांगो ओंखाय जों आरो सामुं तांगै बोसा मालाय जागो हायखे सिनि विभिन्न रकम बाबानि आशीर्वाद बाय बरक न जों बाबानो दिया हिसाबै बरक बोसा माबाय जागो ओंखाय जों आरो आबो सुवा ही जों बनो थांगो आबो सुगै बोमों फारै हायखे जों जागा जागाव मा थांलाय जागो हायराखे जों सामुं मा थांलाय जाता जों जतन हामबाय
Start. Ang Anantamohan Jamatia Joy Baba Raja Anibumungke Anantamohan Jamatia Ang Hati Nogorai Kamini Ang ex Bogla Raja Ang Kisah Gabang Sadaya Ang Taisa Taisa Sanai Ni Sini Gabang Makahini Tamani Bok Hai Sini emne silai ke niro silai tanudi ba baba ne bemo robot tang atogja obu bang ang hadaru ko suno ang koimani tei sini banere sonibe tang borok mane maya phau oi je silai hoite theke sumo hoite theke mala hoite theke borok maro mani e obno jeng kalaya Sogyake jeng parampara amakhene jeng hawa jeng gedalai thanglai janai hne joto bangso desono na ang koimu amakha jeng je dina phana jeng bulunglaya tak din jorati bulbunglai je kho ba tei parampara jeng je somoyo jeng bulungya kha tonglai janai hne ang joto koimu naroi ang oro kognaru joi baburite jotno khulumbai kha